सिगाङावनो नैबे आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय आरो दायो जोंहा नैबे दाउजें गन्थं ससाइटिनिफ्राय जोंहा नैबे मानि मोनसे बेरे खंखमा फिसिनाय जोंहा बेयाव जोंहा मोनसे थिक खालामनाय दङ। माने नैबे बेरेखौ जोङो दानख'नानै जोङो नैबेहाय सोगोन आरोना। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो माने बेरेखौ जों माबोरै हमगोन नोंथांमोनहा नायलांबानो जाहैबाय। दायो माने जोंहा मोनसे ससाइटिनि थाखाय जोंहा नैबे जौगानायनि थाखाय जोङो नैबे बेरेखौ माने हमदों आरोना। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो नुलांगासिनो नुलांगोन। भिडिअखौ नुनानै जाहाथे लोगोफ्रा साबसक्राइब खालामना होयो। बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैब्ला नोंथांमोनहा जाहाथे नुनो मोननाय बायदि आरोना। जोङो जेनेबा नैबे जोंहा नेहाथारिया आरोना नैबे खफा हमदों आरोना नै गस्ला गुफुर गाननाया। दा जोंहा बे सारा माने नैबे बेरेखौ सोदों आरोना माने बेखौ माने दोनैनो आरोना फिसिनो। दा बेरेया हनै जेनेबा हाबगासिनो। नोंथांमोना नायदो बेखौ माने गाहायजों ओरै उखुमजों दुमनानै जानैबाय सोदों आरोना। दा नोंथांमोना माहायबाफोर जुदि बेरे फिसिनाय बिदि जेनेबा बेरे बाहाफोर लानाय आरोना दंफां दन्दराव दङबा अननानै कमेन्ट्स हरदो जाहाथे नोंथांमोना बेखौ खिथाहरोबाना जाहाथे जोङो लायगोन आरोना जोंनि ससाइटिनिफ्राय आरोना।